थांनो नागिरदों दाबसे जायगायाव ओंखारफादों नखरैनो मारिदों आया थाला हाबजानो गिदों सिखाव सोरगिदिं मारिजोब्बाय गासिबो दरजाखौ गाखोबाय हेलिकप्टाराव बुंलायथारदों उइ आर रेडि लेट्स गो थांफागोन बाबायाबो बेनिखायनोथ' फैगासिनो ना फैयै फैयै सौफैबाय सौफैनानै डाइरेक्ट खोन्थाबाय जायगानि मुं बरपेटा रडनि मिशन रड फैग्रोमोना गाखोबाय फिसाजोआ थाराव एसे दाब्रायनो मोनबा मोनसिनगौमोन मोजां जों बिसिम फैदो नाथाय मानो बियो आंनि भागिन जानो नागिरदों बिनिनो दिनै बार्थडे जाबाय दिनैजों 12 बोसोर गाबदों सनाया खारिनि गारिखौ होनानै दोनाखैनो बेट्रिखौ चार्ज र' सना साननैसो उनाव बायगोन अब्लाना हागोन सलायबाय थानो फिसाजोआ बुंबाय दे जागोन बाबा बियो आंनि भागिन बेनिनो थारा देखायदों आंनो नै न' गोदाना जाथारसिगोन जोंना लाबायबो बिदा बिनानाव सानैखौबो सेलफि दानिया जाहांबाय रेडि थांनो नागिरदों गोजौसिम बेयावसो जागोन नालाय पार्टी बेलाय खालामगासिनो थाग थियारि बेयावनो होनगोननो हेपि बार्थडे लाबाय बार्थडे गार्लजों सेलफि थाग थियारि खालामनाया जोबथ'वाखै बेखायनो फैथ'बाय आं उन्दु मिसिबथ'बाय दसे आराम मोननायनि दानिया जाबाय रेडि बेनोनो बार्थडेनि केक लिरनाय दं हेपि बार्थडे नुखादों ने गसंहैबाय रेडि जाबाय केकखौ हानो लगायदों केन्डेलाव अर बेखौनो खोमोरगोन खुगानि कार्बन डाइ अक्साइड गेसजों अब्ला खनगोन जों हेपि बार्थडे मेथाइ बेलाय खोमोरबायना थगायाथ' आं दानिया रोजाबबाय जों हेपि बार्थडे मेथाइ जानो हागौ नोंथांमोना खोनायाखै जों रोजाबनायखौ गावफ्रुबाय जोंख्लाब माख्लाब एटम बम सासेया नाजादों लान्सारखौ गावहरनो पाकिस्तानसिम नाजासे नाजानायावबो हाहराखै गावहरनो जानो हागौ बिथांनि गुलिया मेट थांनाय दानिया हाबाय केकखौ बिमा बिफा बिबै बिबौ गासिबनोबो दौबाय दे आफा बोराइ बाथौनि अननायाव लेखा गोरों जाथों आरो साख्रि मोननो हाथों गासिबो बोर सारस्रिहर आंनि भागिननि थाखाय दानिया जिरायबाय गासिबो स्रें दान्दिसे उनाव जागोन जामु जानाय भिडिअखौ देखायथ'ला दे जाखांनानै जोङो न' फारसे दावखोलांफिननोसै थाथ'लायदो बाय बाय।